लोगोफोर Hello my बन्धुफोर Hello my दोस्त Welcome my funny channel फैलाव बसुमतारी गुड मर्निं लोगोफोर गोजोन फुंबिलिनि बयनोबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं फिन फैफिननाय जाबाय आंनि इउटिउब चेनेलाव आंनि मिजिं नोंथांमोना गासैबो गसाइनि उनाव मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं नाथाय बे साननैसोआव सोर साबस्क्राइब खालामखो आं लिरनानै दोनथ'नो मोनाखै ओंखायनो अननानै जाय बिथांमोना दासिमबो आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे जाथि बंस बयनोबो शेयार खालामना होदो आरो आंनि कन्टेन्टफोरखौ नायलांबाय थादो आं खालि आर्टिस्टफोरनि जिउ जारिमिन होलांबाय थागोन आरो बिथांमोननि लाइफस्टाइल लोगोसे गेजेर ब्रेकिं निउज बेफोरखौबो होलांबाय थागोन जायखिजाया आं दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे खौरां लाना फैदों थांखांनाय खौरां बे खौराङा जाहैबाय जोंनि अल इन्डियानि मुंदांखा साब्रै साबासो बलिउडनि सिंगार आरो एक्टर्सफोरनि थैनायनि सिगां बिथाङा जोंनो मा होलांखो आरो बिथांमोना मा बुंदोंमोन बेनि सोमोन्दै आं एसे सुंद'यै 2 मिनिटनि गेजेराव बुंगोन बे 2 मिनिटनि गेजेराव नोंथांमोना जाहाथे आंनि भिडिअखौ गासैखौबो नायो बेनि थाखाय आङो गंग्लाय खावलायहरनाय जाबाय सेथियाव लता मंगेशकार मुम्बाइनि ब्रिज केन्डी हस्पिटालाव 92 बोसोर बैसोआव रुंसारि जायो बिथाङा थैनायनि सिगां लता मंगेशकारा गावनि सम्पथिफोरखौ रायजोनो होनो थिरां खालामखादोंमोन आरो बिथाङा दलिलाव लिरना दोनखादोंमोन होननानै जों बयबो मोनथिना मोन्दोंमोन मोनसे गोख्रों सुलुंनिफ्राय मोनथिनाय बायदिब्ला बिथाङा गंसे फरायसालि आरो अनाथ आश्रम बानायनायनि मिजिं दंमोन ओंखायनो बिथांनि गासै सम्पथिखौ दान महरै रायजोनो बावनाय जायो नैथियाव बाप्पी लाहिरी 2022 इंनि 15 फेब्रुवारि खालि 69 बैसोआव रुंसारि जायो बिथाङा थैनायनि सिगां बिथाङा दलिलाव लिरना गालांदोंमोननो मोनथिना मोननाय बायदिब्ला बिथाङा गावनि गासै सनानि गहनाखौ रायजोनि थाखाय दान होलांगोन होनना बे लिरनायाव दंमोन आरोखि दाना फैयो टिभि सिरियेलनि एक्टर सिद्धार्थ शुक्ला मुम्बाइनि कपार हस्पिटालाव 2022 सननि 2 सेप्तेम्बर खालि हरखाब रुंसारि जायो बिथाङा सेंग्रा बैसोआवनो रुंसारि जायो बिथाङा मेरला टिभि सिरियेलाव एक्टिं खालामना गावनि मुंखौ खामायनो हादोंमोन बिथाङाबो सेंग्रा बैसोआवनो गावनि सम्पथिफोरखौ मेरला अनुष्ठानफ्राव दान होदोंमोननो लोगोसे रुंसारि जानायनि उनावबो बिथांनि खायसे सम्पथिफोरखौ रायजोफोरनो दान होदों होननानै जों सुलुंनिफ्राय मोनथिना मोनदों दाना 5 नम्बर सुशांत सिंह राजपुत 2020 इंआव गावनि न'आवनो बिथांनि गोथै सहखौ मोननाय जायो बिथांनि मुङा सुशांत सिंह राजपुत बिथांनि रुंसारि जानाय खौराङा दुलाराय बुहुमनाङैनो सोमोहोदोंमोन मानोना बिथांखौ सोरबा दुथांफोरा बुथारनानै गालांदों होननानै बुंदों निउसफोरावबो जों नुदों गामिनि मानसिफोराबो बुंदों आरो बिथांनि न'नि मानसिफोराबो बुंदों नाथाय सोर बुथारदों दासिमबो बिनि रिजाल्टआ रोखायै ओंखाराखै मानोना बिथांखौ बुथारना गालांनाय जादोंमोन होननासो साननाय जादों दाना खोथाया जाहैबाय बिथाङा जोबोद अनसुलामोन आरो रायजोफोरनो मेरला दान होबोबाय थादोंमोन सेंग्रा खालावनो बिथाङा थैयै समाव बिथांनि आखायाव 450 कौटि रां दंमोन बिदि होननानै जों मोनथिना मोनो थैनायनि सिगांनो बिथाङा
अनसुंथाइ होबोबाय थानायखौबो जों मिथिगौ। ओंखायनो बिथांनि न'खरनि सुबुंफ्रा बिथांनि सम्पतिखौ बायदिसिना फसंथानफ्राव दान होजोबो। दानिया नायदो रायजोफोर, जोंनि भारतनि मुंदांखा महरगिरिफोरा 90% बयबो अनसुला। बिथांमोना दुखु नुब्लानो बारसोमो। दा जोंनाथ' बर'फोराथ' आरो बिब्दि माने थाखा फैसा गैया, ओंखायनो जों बारसोमनो हाया। आरो बे खौरांखौ हरनाय जाबाय आं नोंथांमोननो। अन्नानै लाइक खालाम, शेयार खालाम, बयबो नायदो। बिनि उनाव आङो साफा साफा जोंनि इण्डियानि, बर'नि, एसामिसनि, जायखिजाया माहारिनि आर्टिस्टफोरनि लाइफ स्टाइल, न'आव बिथांमोना माबोरै जिउ खुङो, बिथांनि न'आ बहा, बेखौ जोबोद मोजाङै बुंफ्रु नोंथांमोननो भिडिअ खालामना हरबाय थागोन। नोंथांमोना खालि नायबायल' थादो। जै बर' हारिनि, जै बर' हारिमुनि। गोजोन्थों।